नोंनोल' जिउआव नोंनि अनगा गैया रावबो जिउनि जोबनायसिम नोंनो थागोन आन्दायबायमोन आं जिउआव मोनला सानबायमोन गोथार अननाय साननाय आंनि नंखाय जाबाय। लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव मोनसे सर्ट आपडेट लानानै फैदों आरो बे आपडेटआनो जाबाय लटिफ क्रिएशन बेनारनिफ्राय मोनसे गोदान बर' मिउजिक भिडिअ फैगासिनो दं लोगोफोर। जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों अहाया अहाया आरो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअआव फाव खालामनायखौ नुनो मोनगोन एक्टर लटिफ बिथांजों लोगोसे मिस्टी सिंगार रय फ्रम कलकातानिफ्राय आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बर'निनो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रिमाल दैमारि बिथाङा। लोगोफोर बे अहाया अहाया गोदान फैनो गोनां बर' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो आरो बिथांमोना जेब्ला बे भिडिअखौ रिलिज खालामना होगोन अब्ला आं नोंथांमोननि सेराव गुबुन भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होबावगोन। बेनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामनानै लादो।